चेनेलाव आरो फिन खेबसे बरायनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे मोनाबिलियाव बिराद मोजाङैनो दं होननानै आहाथ' गोसोआनो उसुखुथुखा माने मोजां नङा आरोना मुडानो मोजां नङा आङो बिराद दुखुआव दङ रागाबो जोंनो ओंखारदों गाबनोबो ओंखारदों माने आंनि बयफ्रेन्डखौ ओरैबायदि सिख'ला जोब्बाय आरोना बेनिखायनो आं दुखु जादों जाय बै मानसिफोरा आंनि बयफ्रेन्डखौ सेदों अननानै प्लिज नोंसोरो बेबायदि खालामनाङा मालायनि गोसोखौ सिफायनानै होनो नाङा अननानै आङो बुङो आरोना खामफ्लाय गंसेयाव जिराय नामखौल' दाखारि थेवब्लाबो नोंसोरो मिन्थिखाहैबाय जानो हागौ जे आं बुंदों बियो सैथो खोथाखौनो बुंदों आङो बिदि माने आंनि गोसोखौ सिफायनो नाङा आरोना बेबायदि सिख'नो नाङा आंनि बयफ्रेन्डखौ मानो सिख'खो बेबायदि गोसोआ दुखु जायोना आं बिराद दुखु लोगोफोर मानो आंनि बयफ्रेन्डखौ सिख'खो फोजोबस्रांनो हागौ गावनि लाइफनि थाखाय सासेखौनो इसोर बायदि फुजि अब्लासो थार मोजां मोनलायनायनि मुं थागोन फ्रेन्ड्स थांनाय देवालिनिफ्राय लानानै जोङो ससियेल मिडियायावहाय माखासे भाइरेलखौ नुबाय थादों बे भाइरेलानो जाहैबाय जोंनि बर' हारिनि मुंदांखा इउटुबार्स बिथांनि भाइरेल जोङो बयबो सिनायखायो आरो बेजों लोगोसे बिनिनो अनजालि होननानै बुंदों बिखौ मोजां मोनो होननानै बुंदों नाथाय बेसेबां सैथो बेखौहाय जोङो मिथिया अब्लाबो बिथाङा दिनैहाय दुखुखौहाय फोरमायदों बिसोर सानैनि भाइरेलाखौहाय नैबे सासे क्रेजि बाल होननाय फेसबुक पेजनि सिख्लायानो बिखौहाय हगारनानै होदों होननानै जोङो खोनानो मोन्दों रायजोफोर स' लोगोफोर आं दिनैहाय बेखौसो बुंनो सानदों बिबयस आरो रंजालि नार्जारि बिसोर सानैनि जुदि मोजां मोनलायनाया सैथोब्ला बिसोर सानैनि अनज्लायनाया जुदि थार गोसोजोंहाय मोजां मोनज्लायदोंब्ला बिसोरो मोनज्लायगोन आरो जुदि थार गोसोजों मोजां मोनज्लायाखैब्ला बिसोरो मोनज्लायनाय नङा बिनिखायनो आं सानो बे बिनानाव रंजालि नार्जारिया एसेबां दुखु जानो गोनांथि गैया होननानै स' लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअ नायनायनि थाखाय गोजोन्थों।